स' हेल' लोगोफोर दिनै फैलायबाय नै देरहासार ब्लगा लोगोफोर भिडिअ मोनसे लाना फैलायबाय नै रेड वेलवेट केकनि लोगोफोर अननानै साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामना हो स' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो कमप्लिट जोबजासिम माबायदि मा लगायो मा लगाया गासिखौबो नायदो बेखौ होनो बे केकनि नामखौ होनो रेड वेलवेट गाइस 200 ग्राम इयो लोगोफोर हाफ केजि नङा 200 ग्राम हाफ केजि अर्डार खालामाखै मानसिफ्रा मा होनो स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना गालां स' बिदिबा थेंक इउ